दिनैहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गेजेराव बावखुंग्रि एमएलए समष्टिनि माबा दलमारानिफ्राय गिदिर बाइक रेलि स्टार्ट जागासिनो दङ बिजेपि इउपिपिएलनि दैदेननायाव ओमफ्राय नोंथांमोना मिथिगौ जे माबा जोंनि लकसभा इलेक्शननि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथां आरो जों 100% कन्फिडेन्ट ओरैबायदि माबा नैबे इलेक्शनाव जों बांद्राय भट लानानै जों देरहानो हागोन आरो बे नैबे बाइक रेलिया मोननै पार्टआव जाखाबाय माबा दलमारानिफ्राय मोनसे आरो माबा मोनसे क'क्राझारनिफ्राय पुरा 9टा ब्लक दङ नैबे माबा एलएसिनि आन्डाराव 9टा ब्लक पुरा कभारेज खालाय जागोन दिनैहाय आरो माबा बिजाथि जयन्त बसुमतारी दङ चिफ कनभेनार गौतम दास दङ लरेन इस्लारि एमएलए दङ जों गासिबो दङ आरो जों ओरैबायदि देखायनो नागिरदों जे नैबे जे मोजां सरकार सोलिगासिनो दङ बिटिसिनि गेजेराव बिजेपि आरो इउपिपिएल बे सरकारनि आन्डार गासिबो माबा सापर्ट खालामदों आरो 100% सियरखा कुनो जाति अबर'नि खोथा गैला डेभेलपमेन्टनि खोथा सानदों माबा डेभेलपनि थाखाय कुनो जातिनि खोथा गैला थाया ओंखायनो आगोलाव जेहेतु अशान्तिमोन ओंखायनो मानसिनि चिन्ताधारा एसे माबा दुस्रामोन किन्तु दिनैहाय जेहेतु शान्तिनि परिबेश फैखाबाय ओंखायनो मानसिनि मोजां खामानि मावगासिनो मानसिफोर सुबुंफोर रायजोफोर माने डेभेलप नागिरदों ओंखायनो जोंहा ओरैबायदि बांद्राय भट लानानै देरहानाय जों मानगोनां मुख्यमन्त्री हिमन्त बिश्व शर्मा ओमफ्राय मोदी खौ माबा गिफ्ट हरनानै जों देखायनो नागिरदों जे मोदीनि आन्डाराव प्रमोद बर'नि आन्डाराव आरो मुख्यमन्त्री हिमन्त बिश्वनि आन्डाराव बयबो थानो नागिरो ओंखायनो आं खावलायबाय बयबो माबा बिटिआरनि क'क्राझार लकसभानि रायजो राजाखौ जे माबा जोंखौ माबा भट हरनानै गावनि मूल्यबान भट हरनानै जों जाहाथे डेभेलपमेन्टनि थाखाय आरो मावनो हायो रायजो राजानि थाखाय आरो जाहाथे बांद्राय भट लानानै देरहानो हायो कारण बे नैबे सरकार ग्यारेन्टि शान्ति आरो उन्नतिनि थाखाय बाद बाखि कोनो सरकारनि खोथा गैया ओंखायनो बै माने कोनो मानसि जाहाथे बिपिएफनि खोथा साना कोनो मानसि जाहाथे अबर'नि नबसरनि खोथा साना खालि जास्ट सावगिरि माबा ट्रेक्टरखौ साननानै भट हरनानै जाहाथे शान्ति आरो परिबेशजों मोजां लाखिनो हायो आं बयबो बिटिआर क'क्राझार लकसभानि रायजो राजाखौ खावलायबाय माब्लाबाबो देरहाया नोंसोर मोजां मिथिगौ जाय मानसिया नाखि एमसिएल देरहानो हायाखै बे मानसिया मारै देरहानो हायो जाय मानसियानोखि एसे भट 40,000 35,000 भोटाव 15,000 भट मोना आरो जोंनि लकसभानि गेजेराव 14 लाख भटार दङ 14 लाख भटाराव बे मानो सिन्था खालामनाय ओंखायनो रायजो राजा सियरखा रायजो राजानि कन्फिडेन्स गैया जाय बिजातिनाखि बिपिएफनि बे बिजातिनि जुदि कन्फिडेन्स थाया रायजो राजानि गोसोआव आरो सावगिरिनि खोथाथ' दुस्रा ओंखायनो सियरखा बहु गोबां गोजौआव थागोन जोंना माने सावगिरिनिफ्राय आरो जों देरहानाया माबा 2 लाख 2.5 लाख भटनि बेब'धान थागोन हिरासननि खोथाबो गैला हिरासननि खोथा गैला मानसिया आगोलाव सानदोंमोन जे हिरा देरहानानै खामानि मावगोन किन्तु देरहानायनि उनाव बे नायनो रावबो नायनो हाया हिरा जेब्ला जायो देरहायो 5 बोसोर बहा थायो रायजो राजा मिथिया 80% रायजो राजा दाबो गावनि मेगनजों नुवाखै हिरासननिया बहा थायो बहा नुवा बहा अफिस हिरासननि अफिस गैला बहा नुवा ओंखायनो आं माने खावलायो जे देरहायो